जों त्रिपुरायाव ताइनाय 23 বছর दाख्लै बेंगे 23 বছর रमै जों स्टेट लेवल बुइसु खालायनाय थाङै दङ बुइसु एक्चुअली 2000 आरो 2001 नि सिमनि जों स्टेट लेवल खालायनानै जेंमानि दाख्लै बेंगे 23 বছর कसार माजियाव कोरोना होनाय अंलिया इनके आगिनि स्लाय ताबो नायना थाङाके लिटिल बिट इम्प्रुवमेन्ट अंखा हिनि मानो बाट तेमन बेसि इम्प्रुवमेन्ट अंखाबो जों हिनि माया पजिटिव नेगेटिव दंगो चिनि बिसिङो पजिटिव हंखाय अबनो जे जों जत साइडनि एरियानि ग्रुप जों मालायलायो कायहा जागो अब कायसे पजिटिव बाट नेगेटिव हंखादे चिनि जे कल्चर जों तो बेसिकली कल्चर न फुंनानै बाइसे जों बुइसु खालायमोनबा ओ कल्चर न जों तेमन बाबे आं बिलिभ खालायो तेमन बाबे जों फुनु माखायने जों अंयाखौ दागबो अंयाखौ कल्चर न जों गाम खाय बेनाव जों फुनु माखा दागबो अंयाखौ बिकॉज चिनि कल्चर तो ट्रेडिशनल कल्चर स्पेशली ट्रेडिशनल डांस रक जे खेरबाय तां बितिरो तो माने अब तेमन बाबे तागबो पपुलर अंयाखौ बेनि बिस्कांगो ने आं वानसु जों एवरी ईयर न जों बुइसु खालायलायो बाट ओ जे चिनि जे मेन जे चिनि जे सिनिमुं जे आइडेंटिटी अब तो चिनि कल्चर नि थ्रु दै मोसामु मुसिमु थ्रु दै सिनि जागो अबरनो जों तेमन बाबे